43 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि बागानपारायाव इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआ हाबफैदों। बिसायख'थिनि खालारा जेसेबांनो खाथि सौफैदों एसेनो दोलो सोलायनाय खान्थिखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला बागानपारा ब्लक 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि सिङाव थानाय जपादं, सुबनखाता, बगुलामारि आरो बागानपारा प्राइमारियाव इउपिपिएल आरो एपिबि दोलोनिफ्राय खमैबो 300सो दैदेनगिरि हेफाजाबगिरिफोरा खान्थि बायदियै बिपिएफ दोलोआ हाबफैदों। अलरेडि नुखादों जोंहा नै बिथांमोना जोंहा बगुलामारि प्राइमारिनि आन्दाराव दिनै लोब लोब फैनानै नियारलि 30 निफ्राय 37 जन बिथांमोना जोंजों जइन जाबाय। जों इसे आगोलावसो सुबनखाता ओनसोलाव 141 इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन खालामफैबाय। जोंहा दिनै जइन जानाया सान हरजों लोब्बायानो गैया। बे टाइमावबो बिथांमोना बिराद माने रेडि जानानै दं बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय। बिथांमोना दिनै तामुलपुर समस्ति जानानै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांमोननि जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय, बिथांमोननि एरियाखौ बा बागानपारा समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना एबार बिश्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय मोनसे एसे माबा खालामनालाय बिथांमोना बिश्वजित दैमारि सारखौ गासिबो दोलो फैनानै हेफाजाब होनो थाखाय रेडि जाबाय। जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै गासिबो बिथांमोना बिश्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों। मानो होदों होनोब्ला बिथांमोना जिहेतु ओनसोला आन्डार डेभेलप जानानै दं नालाय, बिथाङा जिहेतु अलरेडि एसेम्ब्लिनि स्पिकारखा, फैबाय थानाय समाव बिथाङा मिनिस्टार मोननो थांगासिनो दं। जायगानि सार्थखौ लानानै जोङो जिहेतु दिनै एनडिए एलायन्स जाबाय नालाय, गासैबो जोंनिया गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोफोरनिफ्राय फैनानै जोंजों जइन जाफैबाय। जायगानि सार्थआव आरो फैबाय थानाय समाव बिश्वजित दैमारि सारखौ माने पदुम फुलनि सिम्बलाव भट होनानै देरहाहोगोन होननानै प्रतिश्रुति होबाय। धन्यबाद। खुलुमबाय। दिनै नै बागानपारा ब्लक जि कमिटिनि जे अफिसनि लांगोनायाव दिनै सा 215 जे सोद्रोमा जोंना गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय फैनानै जइन जाफैबाय। बेयो मोनसे मोजां साइन जोंनि थाखाय, जेराव माने जों बिपिएफ हिसाबै स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जाबोगासिनो दङ। दिनैनि दिनाव जोङो मोनब्रै प्राइमारियाव जों जइन होखांना फैखांनायनि उनावबो दिनै आरोबाव फिन नै मोनानि गेजेरावबो 8थानि उनावबो जोंहा बिपिएफ ब्लक अफिसाव जोंहा एथ'जन जे सोद्रोमा जोंजों जइन जाफैबाय बिथांमोनखौ जोङो बरायना लादों। आरो बेनि गेजेरजों जोङो मोनसे बुस्थुखौ रोखा खालामनो हायो जे दिनै बागानपारा समस्ति हिसाबै जोङो ओरैबायदि स्ट्रं जाबोगासिनो दङ, जेराव जोंहा फैगौ बिसायख'थिनि थाखाय जों माने खुनु जेनेबा बेबायदि जों गोख्रों खामानि मावलांनो जों चान्स मोनगासिनो दङ आरो मावलांबाय थागोनबो, जेराव जोंहा माने बिपिएफआ देरहाखानानै थानाय मोनसे समस्ति हिसाबै जोंहा जानो थांगासिनो दङ। थ' दिनै बिथांमोननिफ्राय मोनसेल' जोंखौ रिकुवेस्ट जे बिपिएफआ आगोल जि बिथांमोननो खोथा होनानै जे खोथाखौ लाखियासै, बेनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै बिथांमोना दिनै जों दा आनज्रायबोफिनदों। बिपिएफआ जेरै आगोलनिफ्रायनो जिहेतु खोथा होनानै होदोंमोन बेबायदिनो खामानि मावबोबाय थादों। दिनै कातिराम जोंहा सारा जिहेतु सासे स्पिकारमोन, बिथाङा बागानपारानि थाखाय जा बिथांमोना खोथा होदोंमोन बेफोरखौ मावनो हायिनि थाखायनो दिनै जाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआव दंमोन बिथांमोना उद्रिसारदों, जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिपिएफआव दिनै लोब लोब जइन जाफैगासिनो दङ। आरो जों अलवेज वेलकाम खालामगासिनो दङ बिथांमोनखौ, बिथांमोननि लिडार्सफोरखौ जोङो वेलकाम खालामदों जे बिथांमोना जोंजों खामानि मावनानै जोंनि बिपिएफखौ गोख्रोंसिन खालामफैयो। आरो दिनैनि दिनाव जोंनि 25 नं कनस्टिटुन्सि हिसाबैयानो जा बा तामुलपुर जोंहा कनस्टिटुन्सि एलएसियानो जा, बेयाव जोंहा स्ट्रं भाबै बिपिएफ हान्जाया जे खामानि मावनानै बे जोंनि कनस्टिटुन्सि आरो एलएसिनि देरहानायनि खामानियाव बिराद गोख्रों आखाइ लागोन होननानै जों फोरमायनो हायो।